न'आवसो थांनो लुबैसोदों आङो मानो फैना लानांगौ आङो दा आङो लाइमोन आब'नि हाबा जानो थांनांगौमोन आरो आनै आरो जुमुना आब'जों आंखौ न'आव थाङिखौनो मानो थांदों होनना थगायनांगौ दा बिबारि आब'आ आंखौ थांगोन होननानै नेबाय थादों खोना दा बिबारि आब'आ सोरजों थागोन मोस्रोम आब'आबोथ' थांबाय आंखौ थांदों होननायखाय बिबारि आब'आ हारसिं दा खम गिगोन ना आं मा खालायनो दा मानो थगायनांगौ देनाय आब'खौ दा आब'आ आंखौ थांनो होना नेबाय दं खोना ओइ टिल्लु बन जागानाया मा सानबाय थाखो नोङो माबालै आनै बिबारि आब'खौ थगायनाङामोन नोंसोरो आंखौ थांनायखौनो मानो थांदों होनना थगायनांगौ दा बिबारि आब'आ आंखौ थांदों होननानै नेबाय थागोन ना आरो आंखौ न'आव थांदों होननायखाय बियो दा मोस्रोम आगैखौ हेंगार हरबायना दा बिबारि आब'आ हारसिं जागोन ना न'आव सोरजों थागोन बियो गथ' गोरलै नङा दे बियो हारसिं थानो हायि हारसिं थानो हागोन बियो गेदेर जाबाय थेवब्लाबो आनै सानावबाथ' जेबो नङा दिनै दा हराव बियो सोरजों थागोन रावबो गैयाबो लोगो हागोन दे मानो हायासै हागोन हाथ' खनगिरि गंसे लाना थाबानो जाबाय आरो आनै आङो न'आव थांगौमोन आं लाइमोन आब'नि हाबा जानो थांनांगौमोन आंखौ लिंहरथारदोंमोन ना आरो आङो लाइमोन आब'नि हाबा जानो लुबैसोदोंमोनबो हाबायालाय मा एसेबां मोनजासोगोनलै बै अमा बेदरफोरानो आरो अमा बेदरखौलाय मा जोंहानियावनो जाबाय थायो माथो मोनजाबाय थाखायो जानायनि लोगोआव नङा आनै ओरैनोबाबो आङो थांनो लुबैदोंमोन हाबायाव नाङा थांनो मोना न'आवनो अमा बेदर ना मेथाइ आखाइफोरखौ मोनजाबाय थायो माथो आरो नों थांब्ला अमानि आदारफोरखौ सोर होगोन हा नों एसे सानना नाय आनै आङो लागै फैफिनगोन दे नोङो बे साननैखौ एसे खस्थ' खालायनाबाबो होथार आं लागै फैफिनगोन दे आंखौ थांनो होथार आनै आङो लाइमोन आब'नि हाबा जानो लुबैथारदोंमोन मोना होनना बुंदोंना खेबसे बुंबा बुजि मोना नामा थां बनफोरा रोगाय थां आरो बन रोगाखांनानै अमानो आदार हैथां हाबा जानो लुबैदों साला न'आवनो सानफ्रोमबो नायै बेदर मोनजाबाय थायो अहाया राय खर'खमनो अब्लालाय आंखौ थांनो होथाराबालाय बिबारि आब'खौ खेबसे फन खालायनानै खिन्थाहर आंखौ थाङाखै होननानै आनै नङाबा बिबारि आब'आ आंखौ नेबाय थागोन थैया दे नोंसा बिबारि आब'आ थैया थैनायाथ' थैया आनै थेवब्लाबो खेबसे खिन्थाहरबा मोजां जागौमोन आरो बन रोगादों मोजाङै बन रोगा मोनथिबाय आनै खेबसे खिन्थाहरथारलै दे जागोन दे मानिबाय दे खिन्थाहरगोन आङो अ आनै दानो खिन्थाहर दे जागोन दे खिन्थाहरगोन दे न' एसे लेवरा खिन्थाहरगोन आङो थैया दे नोंसा नोंबो मोजाङा आइ आंनि सिं आइ आंनि खाफाल आइदै आहा मा जाखो आंनि सिङा आइदै मा जामारखौलै आंनि सिङा ना मैया हराव उन्दुनायासो मोजां जायासै आंनिया आइदैलै आइदै मा जामारखौथाय ना बै थाख्ला फाफ्लियासो आंनि सायाव उन्दुसिनदोंमोन दैबो गांनाय मोनसोदों र' बिहुनि खोनादोंना खोनायाखै दै गिलासे लाबोनाय आंनो आइदै मा जाखो सना मा आइदै मोनथियालै सिङानो बेसेबा साना दङ हामा नोङो खालि आखाइ फैदों दै लाबोनो होननाया मा जाखो दै नोङो दै बिनाय आं खोनाथाराखै इसेबो खोनायाखैसो जागोन एसेबां गोसा गाख्रबदों थां दैयालाय गिलासे आरो माबा दै गुसु नङा दे दै गुदुंसो लाबो शेष खायथिबयो खेला आरो बिदि जाबाथ' बियो आंखौ बांसिनलाय मोनोलै इसे सिं सादों खोना बेखौनो बांद्राय देखायफ्लादों दा न'नि गासैबो खामानिखौ आंसो मावजोबनांसिगोन मा दाबो थाङाखैहाय हिनजावा एसेबां सिं सानानै गोलैना दङ दै गिलासे बिदों बेखौबो नोङो लायना होफैनो हाया लायनि इसे सानायखौनो बांद्राय देखायो बादुलि हिनजावा खामानि मावनो बालायबाय खोना बेनिखायनो एक्टिं देखायफ्लादों
आइदेलाय सिङा एबारो बांद्राय सामारदोंलै बेथो आइदाय सिगाङोलाय खामानि मावनो बानानै एसे बांद्राय देखायफ्लायोमोन दा एबारो देखायफ्लाथाराखैहाय आङो आइलाय आफालाय मा जामारखौ आंनि जिगा सासोरोंलै मोदायफोरसो अरबाय बायबाय खोनालै आंखौ दख'नाखौ न' मोनहैनाय लोगो लोगोनो खुनानै बेलेग गानना थाखादे दख'नाया गाज्रि जागोन ओरैनोबा दख'ना मोजाङानो गैया बे गांसेल'थार जागोन दे आं मिन्थिखागौ थांनाय लोगो लोगोनो आङो मोजाङै दोनगोन मोजाङै जाबनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय आब' नोङो हाबा खालि थांगोन ना थाङा थांगोन दा आरो दिनै दा तिलुआ फैखागोन ना तिलुजों थांबानो जाबाय ओमफ्राय आब' अनजालु गुमैखौ फन खालायनाय बेसेबांसो मोनफैखोबा माबा आब' गोजासुगाव नेबाय थानो होबानो जाबाय र' फन खालायनि र' हेलौ अनजालु गुमै नोङो फैबायना फैयाखैमोन नै मोस्रोम आगैया ओंखारबायानो थांगासिनो आंबो बैनाय फैबायानो नामा गुमै माबा मोस्रोमनियाथ' दा मबाइल गैयालै गुमै नोङो गजासगाव नेबाय थाबानो जाबाय दे जागोन दे ओमफ्राय फैबायना फैयाखै बिलाय थांनो नागिरदों गुमै नै दासो नोङो गजासगाव नेबाय थाबानो जाबाय दे फैबायानो बियो थांदो अब्लालाय नोंबो गजासगाव नेबाय थागोननो बियो लोगो मोनखागोन जागोन दे अब्लालाय ओमफ्राय आब' लाइमोन आब'नो होनांगौ दख'नाखौ नों लांगोन आं लांनांगौ नोङो लाङाबाबो जागोन दे आं लांगोन तिलुआ फैखाबाय नालाय जों तिलुजों आंजों थांखागोन नालाय ओमफ्राय हाबा खालि होखागोन दे हाबा खालि लांगोन आङो दे अब्लालाय जागोन दे होमबा नोङो थादो थांसै आङो मोजाङै था आब' गोसा बार'खा फैबा सां सिङाव हाबना थाबानो जाबाय बोथोरफोरानो बेसेबा गाज्रिथार माला माला बार'खा फैयो जेबो गेरेन्टियानो गैया दसेनो फैब्रबो जागोन दे आरो नोंबो ओजों मोजाङै थाबानो जाबाय नोंबो सां सिङाव हाबना थाबानो जाबाय बाराद्राय गोसा बार फैबा ओमफ्राय गारि भाराया लाबाय ना लाबाय 50 थाखा आब' 50 थाखा लादों ओरैनोबाबो बे 50 राङानो दे आंनि आखायाव ओमफ्राय 50 रां दंबावो बेखौ जोंनो नांगोन ना दे अब्लालाय थांसै आङो गोबाव जागोन मालाय गुमैया सफैसिगोनानो दे थां जुमुना आब'खौबो फन खालायनि र' बेसेबांसो मोनफैखोबा हामाथो रिसिभ खालायाखै फैबाय थादों खोना बिसोरो बेनिखायनो रिसिभ खालायाखै दाबा अनजालु गुमैया अबे खिनियाव दङ दाथ' आंना मबाइलबो गैया बोरै लोगो मोननो जेखि जाया बे खिनियावनो गसंबाय थानोसै आङो लोगो मोनथाराबायसो मोनबा आरो नागिरनांसिगोन आरो मानसिखौ जुदि लोगो मोनाबा न'आव थांफिननांसिगोन उफाय गैया माथो खालायबावनो आंबो आब'नियाव मबाइलखौ बिफ्लाङासैना दाबा आङो बेसेबां गोबाव नेबाय थानांगोन बेयाव हारसिंनो बिदि हारसिं नेबाय थानो लाजिसैलै आङो बाबुआबा न'आव मोनफैबायना मोनफैयाखै थाब मोनफैबा हामगौमोन आब'आ हारसिं बै अनजालु गुमैबायसि नोंमारगौ खोनादे मोस्रोम बैनाय आंखौ गोबावथार नेबाय नामाय नोंलाय नेयाखै दे गुमै आंलाय लोगोसो मोननाय नंला सानदोंमोन मबाइलबो गैया नालाय आजिखालिनि जुगाव मबाइल गैयाबा जाथारा ओंलै मोस्रोम बैनाय नंगौ बाथ्राखौनो बुंमारदो नोङो आजिखालिनि जुगाव मबाइल गैयाबा जाथारला माथो ओंलै गुमै ओमफ्राय खबरफ्रालाय बोरै मोजां ना दङ दे आरो गुमै बिदिनोसै नोंसोरनियालाय दङ जोंफोरनिया आरो माथो जाबावनो मोजाङानो दे हाबा सफैबाय ओंलै मालायबा लाइमोन आब'आसो हाबा जासिगोन हा नोंबो जादो आरो गुमैया अब्लालाय सासे नागिरदो आंनि थाखाय जागोन दे आंबो दानो जानोसै दानो हाबा जानो बैसो जाथ'वाखै बायसो नोंनिया जानोसै बैसो जायाखैबाबो ओरैनो बुंदोंलै गुमै आब'आनो जाथ'वाखै आब' जाखांबासो जागोन आङो दे बैनाय लासैनो जानो हागोन दे एसे देरबावथो ना गुमै थ' बैनाय दखानाव मायबाफोर जाहैनो जोंहा सानैजों जालायला खोना गुमै दै मानो जाया बेलाय फै एसे जाहैनि सानैजों ओमफ्राय नोंस्रा लाइमोन आब'मोननोबो एसे लांनोसै दानो लाङाबाबो बुंगोन मानो लादिया होननानै थोब्लालाय
माथो दाबो सफैला टिलुआलाय दहायनो बुंदोंमोन थिनथासोआवनो दा नै सयथानि बारलायलांबाय मानो दाबो मोनफैला बे टिलुआ ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो थांदों जोंफोर होननाया अबावथ' आङो गिनायसो मोनबाय टिलुआ गोमायाखैथ' लामा आन्दायनानै बोरै आन्दायनो बियो जोंनि गजा सकखौथ' बियो सिनाय हाखागौ जमुना आब'आथ' गजा सकसिम दोनफैगोन होनदोंमोन बोरै आन्दायनो बियो गजा सकआवनो थांबाय थायो टिलुआ बेथ' आन्दायथाव जाया गिनायसो मोनसोबाय आङो र' जमुना आब'खौ खेबसे फन खालायनि र' माथो फनखौनो रिसिभ खालाया फनखौनो मानो रिसिभ खालायनो नागिरा बिसोरो र' नङाबा आनैनि नाम्बाराव खेबसे खालायहरनि र' दाबा आनैयाबो रिसिभ खालायगोन ना खालाया बेबो खालायनो नागिरा गैया बेबो रिसिभखौनो खालाया दा मा जागोन आं दा मा खालायगोन मा खालायासो मोनलायलांबाय र' आरो फनखौ खेबसे लागायबावनि र' रिंबो जायोलै नाथाय मानो फनखौ रिसिभ खालाया बिसोरो आंनिनो गोरोन्थि आङो टिल्लुखौ आमायलानियाव दोनबोआबानो जागौमोन आसल मथै जमुना आब'आ टिल्लुखौ दोनफैमारदों ना दोनफैमाराखै ना बिसोर ओरैनोसो बुंदों ना टिल्लुआ खिजानि फैनानै थाखै खोना बिसानावनो दं खोना थगायाखैथ' बिसोरो आंखौ थगायमारदों खोना बिसोरो नङाबाथ' टिल्लुआ मोनफैसिगौमोन ना थिनथायाव फैदोंबा 4:30 बा 4:30 मोनफैथारनांगौ ना एसेबां 3 घन्टा मानि नाङा ना र' थेवब्लाबो आङो ससे नायहैनि र'